आबादारि आंगो लोगो नोंथांमोन, आं दङ जाहैबाय दा नै आंनि थालिर बागानाव। बेखौनो शेयार खालामनोसै होननानै भिडिअ बानायनाय जाबाय लोगोफोर। होमब्ला लोगोसे आंजोंनो नायफालांदो, बिदिब्ला भिडिअ आं खेबलांनोसै। थालिरा खेबसे फानजाबाय आरो फानजाबावनोसै। खुंनानै दं, माखासेया गिदिर गिदिरा मैखुन लाबाय, माखासेया फानजासिगोन, माखासेया फिथाइ एसे राहां राहां जानानै दङ। बाहायबो खुंबाय नै थालिरा, बेयाव दांसे खुंबावबाय। हाइब्रिद मालबहग, गिदिर गिदिर जाबाय, हासार होखानायखा। बाहायबो खुंबाय नै, बाहायबो दांसे दङ। बाहायबो दांसे खुंबाय नै, बे फानजाहां जाबाय बियो, एसे राबावनांगौ बियो। सप्तानैसो दोनबानो फानजानोसै बियो। आं बेफारिफोरनोसो हरो, आं डाइरेक्ट लाङा। माबायदि फोसाबनांगौ माबायदि फोसाबनाङा बेखौनो भिडिअ लानाय जाबाय लोगोफोर। हासारजोंसो बोखांनो हायो लोगोफोर। नै बाहायबो दांसे दङ, बेबो राहांबाय। आरो अबाहाय दं अबाहाय गैया नायबावनि लोगोफोर, नायलांबाय था आंजों लोगोसे। बाहायबो मैखुन होबावबाय लोगोफोरनो, मैखुन ओंखारहांनायावनो बेबो ओंखारनोसै, मैखुन बारखाबाय बेबो। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोफोर, आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैला अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।